आदा नोङो गेम आरो लावदुमखौ नोंनि हाबायाव लिङो ना लिङा? अभी मजा आएगा ना भिड़ो। हा? आं मानो लिङा जानो? लिंगोन 100% लिंगोन। आंथ' गेमजों लावदुमजों आं एगेन्स्ट नङा। अच्छा ठीक है। आं बिसोरनि एगेन्स्ट नङा। आं बिसोरखौ गाज्रि मोना। लिंगोन मानो लिङा? कार्ड दोननानै लिंगोन। फैयो फैया बिसोरनि खामानि। लिंनाया 100% लिंगोन फंबायमोन। जाय कमेन्ट हरदो, जाय लिंजानो लुबैदो लिंगोन। लिंनानैबो देखायबावगोन इउटुब भिडिअ बानायनानै। आरो जाय फैया बेखौबो खोन्थाबावगोन। लिंदोंमोन आं फैयासै फंबायमोन। फैयो फैया बिसोरनि खामानि। बिसोरसो आंखौ गाज्रि मोननो हागौ, रायनो हागौ, बायदिसिना बाथ्रा बुंनो हागौ। नाथाय आंनि तरफनिफ्राय आङो रावखौबो गाज्रि मोना। सोरबा गेम आरो लावदुमानो जा। भाई मजा आया। लावदुमखौथ' निस्सय लिंगोन। बेफोरबायदि गेम आरो लावदुम एसेबां गिदिर गिदिर कन्ट्राक्ट मावनाय मानसिखौ जों लिङाबा सोर लिंगोन? जोंनो लिंनांगोन ना? लिंनांगोन ना लिंना? एसेबां गिदिर गिदिर कन्ट्राक्ट मावो बिसोरो, खामानि मावो। जोंथ' लिंनांगोन, निस्सय लिंगोन। फंबायमोन सिन्था खालामना, लिंगोन। आदा जेम्सआ लिंगोन। फैयो फैया बिसोरनि। आरो बेल' नङा, सनिया कुइन। सनिया कुइननोबो कार्ड होगोन। सनिया कुइनखौथ' आं गाज्रि मोना। नंगौ, आंबो बिनि सायाव भिडिअ बानायदो, बेबो आंनि सायाव भिडिअ बानायदो। बाट आं बिसोरखौ गाज्रि मोना। प्रिति नार्जिनारि ना नार्जारि, एमजे फंबायनि हिनजाव, एमजे फंबायनि सायावबो आं भिडिअ बानायदो। एमजे फंबायनि हिनजावाबो आंखौ रायदो गाज्रि गाज्रि बायदिसिना। नाथाय प्रितिनोबो आङो आंनि हाबानि कार्ड हरगोन। बड'लेण्ड टाइगार आमायसो। आमायसोआथ' आंनि न' सेरनिनो। आरो आमायसोनि लोगो, आंजों गोबां लोगो दङ। आमायसोआ मोनथियाबो जानो हागौ, बे फात्ता मोननाय नङा आमायसोआ। आमायसोनि लोगोआनो आंजों गोबां लोगो दङ। थ' आमायसोखौबो आं लिंगोन। आमायसोखौ आं गाज्रि मोना। आरो मा? प्रकाश फंबाय। नंगौ, मोनसे समाव आङो बिथां दिपेनखौ कुइसन सोंनायाव प्रकाश फंबाया आंजों नांलायदो, आंखौ गोबां बाथ्रा बुंदों। नों मा जा बायदिसिना। बे थांबाय। दा आङो प्रकाश फंबायखौबो लिंगोन। आं प्रकाश फंबायखौबो गाज्रि मोना। जाय जायखौ लिंथावना नङा, जाय जायखौ नोंसोर साननो हागौ आदा जेम्सआ बिसोरखौ गोबां गाज्रि मोननो हागौ, गोबां एगेन्स्ट जानो हागौ, बिसोरजोंथ' आदा जेम्सआ नांलायजोबदों। नाथाय आदा जेम्सआ बिसोरखौ आंनि हाबायाव लिंजोबगोन। आं बिसोरखौ मालाबाबो गाज्रि मोना। बिसोरो आंखौ गाज्रि मोननो हागौ, आंनि बागै गोरोन्थि साननो हागौ। सोरबा लावदुम गेमानो जा, सनिया कुइन, प्रिति, बड'लेण्ड टाइगार आमायसो, प्रकाश नार्जारि फंबाय, बिसोर आंखौ गाज्रि मोननो हागौ, आंनि बागै गाज्रि साननो हागौ। नाथाय आं बिसोरखौ गाज्रि मोना। आं नाथाय बिसोरनो हाबानि कार्ड होगोन आरो आं लिंगोन। फैयो फैया बे बिसोरनि खामानि। लिंनांगौ खामानिया आंनि, आरो आं बिसोरखौ गाज्रिबो मोनो, आं बिसोरखौ मोजां मोनो। इउटुबनि गेजेरजोंसो जों नांलायदो। नाथाय आं दा बिसोरखौ गाज्रि मोना, गासैखौबो लिंगोन। अब्ला फंबायमोन, मोनथिनो मोनबायना? आदा जेम्सआ लिंगोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।